ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय। फेरेंगा न'आव गैहैयालाय। दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै बेखौ। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ख्रिस्टमासनि मुङै आरो गोदान बोसोरनि मुङै बयनोबो आंनि हामलायथि, गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आं दंफैयो लाइमुथि आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि बे जायगायाव। दिनै ख्रिस्टमास माब्रै जादों, माब्रै जायाखै, रायजोफोरजों आङो मोनसे रंजानाय दिन, बोसोराव खनसे बे रंजानाय दिनाव आङो दिनै फैनो मोननायनि थाखाय आस्राबारिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिनायखौ आं होग्रोबावो। दिनै आं नुनो मोनदों, जोंनि बुहुमनाङैनो जोङो दिनै ख्रिस्टमास जि जिसु सारि जानाय बे दिनखौ बुहुमनाङैनो जों बयबो फालिदों आरो फालिगासिनो। आरो दिनै निउ इयार फैगासिनो। बे निउ इयाराव जों गासैबो मानसिफ्रा गोदान जिबन, गोदान लामा लाफिनगोन आरो गोदान लामाजों आङो थाबायगोन। बयखौबो आङो मोनसे मिजिं थिनाय आं दङ। दिनै आङो जि लावफानि आस्राबारि, लाइमुथि, रुनिखाथा एरिया, रुनिखाथा आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि हादान एरियायाव आं दिनै ख्रिस्टमास जानो फैदोंमोन। बे फैनायाव आं दिनै मोनसे न'खराव आं दिनै हाबफैनो मोनदों। बेनो जाहैबाय सासे दिनै आदैनिनो वाइफ, मादै। बिथाङा गोबां बेमारनि गेजेरजों दिनै भुगिनांनानै दं। दिनै नंगौ, दिनै जोंनि माखासे लिडारफोरा, दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि समायसाखौ मावनो थाखै बा समायसाफोरखौ सुफुंनानै होनो थाखायसो जोंनि लिडार। दिनै बिनि थाखायनो आं माखासे जोंनि लिडारफोरखौ खावलायो, गासैबो गामि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफ्रा दिनै बेमार जादों बा बेमार जाबाय थायो होननानै जों खोन्थानो रोङा बा नुवा। दिनै सासे सानै गामि एरियायाव बा जोंनि बिटिसिआव दिनै बेफोरबायदि साफ्रोमबो लिडारफोरनि सिगां आं खावलायो, सोरबा बेमारि, न'खराव गैजायै अबस्था गैयै मानसिफोरा दिनै बेमार आजारजों दिनै गोदोसोनानै दङ। बेफोरबायदिखौ नायनो थाखाय जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफ्रा दिनै गोजौ जायगायाव, गोजौ मासियाव बा गोजौ बिबानाव दिनै थिसनहरो। बेखौ लानानै आङो दिनै सारमोननिसिम आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे सोरबा जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाया दिनै बिदिनो समायसायाव गोग्लैनाय, बेमार आजारजों गोग्लैनाय, बिदिनो माखासे बिफदआव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे रेसपेक्ट होनायजों लोगोसे बिथांमोननो अनसुंथाइ आरो हेफाजाबखौ होलायलायो, बेखौ आङो खावलायदों। आरो आङो रायजो राजाफोरखौ आं गोबाव समनिफ्रायनो आं बे निउसखौ आं बुंबाय थायो आरो फोरमायबाय थायो मिडियानि गेजेरजों। उसुं खाथिनि मानसिखौ गावजों गाव अनलाय, सहाय होनाया थाखा फैसाजोंल' नङा, खुगा बाथ्राजोंबो जोङो दिनै सहाय होनो हायो। दिनै बिनि थाखायनो आङो दिनै बे आस्राबारि गामियाव फैनानै दिनै बे जि आदैनि न'खराव दिनै समायसा जादों, बे समायसायाव आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों, आं जि जायगायाव थाङो समायसा नुबोयो, बेयावहाय आं जाखिनि हायो बेयाव आङो हेफाजाब होबोगोन रायजोफोरनो होननानै। दिनै आं फैनो सानाखैमोन। दिनै आदैनि जि बे प्रब्लेम, बे प्रब्लेमखौ दिनै नोङो नाय होननानै भगबान बा इसोरा आंखौ दैथायहरनाय बायदि दिनै आं बे जायगायाव फैनानै दिनै बे बेमारिखौ आं नुफैनो मोनदों। निस्सय जि बेमार, बे बेमारा हामगोन इसोरनि अननायाव। आरो जुदि हामाब्लाबो दिनै जि इसोरनि मोनसे जि लिरखानाय बायदि जि मानसिनि जिबना सानसे समाव गोमानानै थांगोन आरो जेब्लानाखि बेनिफ्राय गोमानानै थांगोन, अब्ला जोङो आलो गोजोन मोनसे जायगा दङ, बे जायगायाव जों साफ्रोमबो सहैगोन। निस्सय जोङो बेखौहाय आसा खालामनानै दङ। दिनै आङो माखासे बिसयखौ आङो गोबां बुंनांगौ दंमोन आरो आङो मोनसे नैबे निउसनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनि गेजेराव आं खोन्थागोन। दाख्लै आङो जेब्लानाखि खुंग्रिं सेलेखा खानजङाव थांदोंमोन, बेयावबो सासे पेरालाइस जानाय आदैया दिनै बिसिनायाव उन्दुग्लिनानै दङमोन। बेयावबो आङो जाखिनि हायो बेयाव आं अनसुंथाइ होनानै बिथांखौ आङो एसे मोजाङाव फैबाय होननानै दिनै आं खोनादों। निस्सय आदैया मोजां जागोन आरो रायजो राजानि आरो समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आङो बे ख्रिस्टमास जानो फैनायजों लोगोसे रायजो राजाजों रंजानाय दिनखौ फालिनो मोननायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि। अरायसम रायजो राजाफ्रा बिदिनो welcome खालामगोन आरो हांख्रायगोन होननानै आंनि बे बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय। जसुया सारा जि बुंलांबाय आंनि। बेमार आंनि बिसिनि बेमारनि आरो मारै जालांदों बोरै जालांदों बेखौ जेरै जसे सारा सेस फारि फारि बुंलांजोब्बाय। फैनानै आंनि न'सिम फैनानै फोरमायलांबाय। नोंगौ बे सारनि बुंनाया आं फोथायो आरो बयबो फोथायो। आरो मानि आं लांदोंमोन सिगाङाव जयन्त सारनो हैदोंमोन, बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ। आरो बे देखायनायनि गेजेराव जयन्त सारा बुंदों बिनि बेमारा मा? टिउमार सार, बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा, बे हिसाबै आं जयन्त सारनाव लांदोंमोन। ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय, आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी, ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमि बसुमतारी। बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जयन्त सारा। ओमफ्राय फरायबाय, फारि फारि फरायबाय, फरायनानै मोनबाय अनसुंथाइ। आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो, नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो। ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो। ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय, बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे लेखाया जाबखो जाबखो दंमोन बिनि गेजेराव। ओमफ्राय बेनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय। दाना सासे सेंग्रा थेख्लाख्ला दंलाय आरो बे जयन्त सारनि खाथियाव। ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय, मेगन थिफायबाय, ओरै खालामबाय, लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै। दाना बे जयन्थनि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव, बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना, बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो। ओमफ्राय सावनोबो नाङामोन, हरा नालाय हरा हरा, होआ नालाय होआ होआ, बेबादि बुंहरबानो जायो आरो जयन्त सारा। ओमफ्राय बे थांलायबाय। दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय। ओइदिननो थांदों आरो, थांखादों। बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो, सोरबा बैसागुनि, सोरबा बर'दिननि, सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो। बिनि गेजेराव गैया, रावबो मोनबोखायाखै। हिनजावबो गैया, हौवाबो गैया, बेमारिबो गैया, उमबो गैया, बाहाय मोनबोनाय गैया आरोखि।